मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मनि बाख्नायजाथाव हाबाफारि। गावनि खोथा होनायखौ लाखिदों मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ। 23 नं दिहिरा बियाबनि सिङाव सिब्रुबारि दैमुगुरि आरो खलबारि बाथौ थानसालियाव अनसुंथाइ होदों मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ। नंगौ, जेरै खोथा होदों एरैनो हाबा मावनानै दिन्थिदों बिथां मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ। 23 नं दिहिरा बियाबनि सिङाव सिब्रुबारि दैमुगुरि आरो खलबारि बाथौ थानसालियाव अनसुंथाइ होगोन होनना खोथा होनाय बायदिनो मावफुंदों बिथां राकेश ब्रह्मआ। मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ 23 नं दिहिरा बियाबनि सिङाव सिब्रुबारि दैमुगुरि आरो खलबारि बाथौ थानसालियाव 50,000 रां अनसुंथाइ होनो फोसावदोंमोन। बेबायदिनो बिथाङा 50,000 रां अनसुंथाइ होदों, जायखौ मोननो हानानै बे ओनसोलनि रायजो राजाफोरा गोजोननाय फोरमायनायजों लोगोसे बिथां राकेश ब्रह्मखौ साबायखर बावदों। दा जोङो दैमुगुरि गामि आफादनिफ्राय गोबां गोसो गोजोनग्लायनाय मोनदों, रंजानाय मोनदों। मानो होनब्ला बिथाङा सासे धोरोमसुला, बर'नि धोरोमनि थाखाय जोबोद गोसो गुदुं आरो अराय सम जोंनि बे बर' हारिनि बाथौ धोरोमा अराय समनि थाखाय गोजौ जाथों होननानै दिनै बिथाङा जोंनि बे गाहाय ओनसोलफोराव गावनि गोसो गोरबोजों गावनि पकेटनिफ्रायनो दान होदों। दे बर' हारिया अराय सम धोरोमखौ लोब्बा लाखिनानै जाहाथे अराय सम गोजौ थाखोआव आगबारायलांनो हाथों होननानै जोंनि धोरोमारिफोरनो दिनै गावनि पकेटनिफ्रायनो बे दैमुगुरि रायजोनोबो 50,000 रां बिथाङा धोरोमनि नामाव अनुदान होनाय जादों। बे धोरोमनि नामाव अनुदान होनायनि थाखाय जोङो बिथांनो जोंनि बे बाथौआरि दैमुगुरिनि बाथौआरि रायजोफोरा ओरैबायदिहाय गोसो गोजोननानै बिथांखौ जों साबायखर बावहरदों, जाहाथे बिथाङा अराय सम बेफोरबायदिनो बर' हारिखौ अननानै अराय सम जौगालांनो हाथों आरो बेफोरबायदिनो जोंनि बर' हारिखौ गावनि गोसो गोरबोजों अराय नायफिननो हाथों। बेखौनो जोङो जोंनि आफा बोराइ बाथौनियाव गसर गाबनानै अराय सम बिथांखौ जोङो बोर सारस्रि हरो, जाहाथे बिथाङा अराय सम बिदिनो गोजौ थाखोआव गावनि साननाय हनायखौ लानानै गोसो गुदुंहाय जाफुंसारलांनो होनो हायो। बेखौनो जोङो बाथौ धोरोमारि जानानै बिथांनिसिम बोर सारस्रि हरनाय जाबाय। जै जाथों आफाद दिगि बोराइ बाथौनि जै जाथों राकेश ब्रह्मनि। दा बे जोंनि सिब्रुबारि आरो खलबारि गामियाव बिथाङा दाख्लै बावैसो फैदोंमोन आरो जोंनाव बाथौ थानसालिखौ नायगिदिंफैबाय आरो रायजो राजानि मदखौ माबायदि बेखौबो साननानै थांबाय। मानोना जोंनि बे बाथौ थानसालिखौ नोंथांमोनाथ' औवानिसो बेरा होना दोनदों। सार जों औवानि बेरा होबाय। आस्सा बिदिब्ला आं नोंसोरनो अननानै बे 50,000खौ आं सोना हरसिगोन, मावनाया नोंथांमोननि रिक्सआव गोलैबाय। बेफोरबायदि बाथ्राखौ जोंनो फोरमायलांदों आरो दा गाव बुंनाय बायदिनो 50,000 जों दा मोननोबो हाबाय आरो बे साननैसोनि गेजेरावनो जोंबो बेखिनि खामानिखौ मावनो थिरांथा लादों रायजोयैनो। जों साबायखर बावखानांसिगोन दा। ओंखायनो जों दा नेदोंमोन, फालिबो दोनफैखादोंमोन जों होनो होननानै बिथांनि नामाव। बेनिफ्राय दा मैया जोंनि बाथौ थानसालियावनो बिथाङा फैबाय दं होननानै खोन्थादोंमोन। ओंखायनो दा गावनि समनि आंखालाव फैनो हायैलाय दा नोंथांमोन जेनेबा रेकर्डिं खालामदों बेहायनो जों दा फंनैसोखौ बुंबाय आरो जोङो रोजा रोजा साबायखर जों बावहरनाय जाबाय। बिथांमोना बेखिनि गावनि जिखिनि हास्थायनाय एबा पार्टि लेभेलावबो जिखिनि हास्थायनाय जोंनि रायजो राजाखौ जाबायदि खालामदों, बिदिनो बिथाङाबो फैगौनि इलेक्सनाव आरोबाव देरहाबावथों होननानै जों बेखौनो मिजिंथिबाय।